जाबाबो खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव आंनि गोदान जानायनि भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थाबाय दिनैबो आंनि जानायनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय थ' आं दिनै जानायाव लादों खान्थाल ओमफ्रायो अमा बेदर आलु होदों आरोना आङो ओमफ्रायो ओरै न'नि दुन्दिया आं फोफिनदोंमोन ओमफ्राय एसे रज'दों नै रोदा थोदा गारलायलायासै आरोना मोदोमो बिरादनो बेखौनो न'नि टमेट' एसे मोनब्रोम नै बाराद्राय मोनद्रायाखैबो बाथोन सिफ्लेनानै लानोसै बेजों जानोसैलाय आरोना सनाफोर गोथावनो जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ सानफ्रामबो नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आङो वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाय आरो साबस्क्राइब खालामनानै ला आरोना सनाफोर आरो फौजि फेमिलिफोर सोरबा नायसनबायदोंबा आरोखि ना कमेन्ट हरालासिनो दाथादो सनाफोर अननानै कमेन्ट मोनसेबाबो खालायथार बाथोन सिफ्लेना लानोसै आं मासे गोथाव मोनोथाय टमेट' बाथोन जानो ओरैबादि टेस्टि मोनो आरोना आङो गोदोनिफ्रायनो हाबा जायैनिफ्रायनो आं बिराद टमेट' गोथां बाथोन जायो आरोना थ' जानोसै सनाफोर बारा फेथेर रायलायबाय थाथा गोथावजोंनो रायलायनो रोंलायलायला माबा रायलायबा माबासो जाफ्लांलायलांसै अमा खान्थाल एबार बोसोराव एबारसो फार्स्ट आरोना दिनैसो जि जानो लुबैना दंमोन बायना लाबोदों आङो फिसाजों जोंहाबो जि गोथाव जादों खान्थालजों टेस्टि हिट जादों सनाफोर ओरैबादि टेस्टि मोनजादों खान्थाल ओंख्रि बिराद गोथाव मोनखायो आरोना आं जानो
फिसाजो गेदेरनि प्रेगनेन्ट टाइमाव ओरैबादि खान्थाल जादों आरोना आङो खान्थाल ओंख्रि जोंना गामियाव होजोंजाय हानिफ्राय थायग्रा दंमोन आरो खान्थाल बिफां ओमफ्राय दा दानफायबाय दा गैला बिराद जानांगौ जाखादों आरोना ओरैबादि खान्थाल हेलाबा जों आंनि बिखुनजो आइजों आंजोंल'मोन नालाय माइया दाननानै होनोसै ओमफ्राय आंहा संग्रा आरोखि ना ओरैबादि जाखादों खान्थाल ओंख्रि ओमफ्राय दाबो आंगायनोनो रोङा दाबाबो